चिरां जिल्ला उदालगुरि गलगथा आरो गुबुन गुबुन मोन 8 गामिनि रायजो राजाफोरनि खौरांगिरि मेल देरहासार इस्लारिया इ.एम रनजित बसुमतारीखौ हमनानै लाबोनाय मानसिनिफ्राय रां लांदों बुंनाया नंखाय। थांनाय बावैसो साननि सिगां चिरां जिल्ला उदालगुरि गलगथा गामिनिफ्राय सानै मानसिखौ रुनिखाता फरेस्ट रेन्जनि रेन्जार प्रान्जल तालुकदार बिथाङा आयेननि बेरेखा खामानि मावबाय थानायखौ नुनानै रुनिखाता रेन्जसिम हमनानै लाबोदोंमोन। थिग बे समावनो गामिनि रायजो राजाफ्रा हालाय हाफाय जानानै मानसिखौ रेन्जारनि आखाइनिफ्राय बख'नो थाखाय गामिनि रायजो राजाफ्रा बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि न'सिम फैदोंमोन। रायजो राजाफ्रा खावलायनाय मथे इ.एम रनजित बसुमतारीया रेन्जारखौ बुंनानै मानसिखौ हगार हरफिनदोंमोन। बे खाबुखौ लानानै इउटुबार देरहासार इस्लारिया जेबो इनफरमेशन गैयालासे गावनि इउटुब चेनेलनि गेजेरजों इ.एम रनजित बसुमतारीखौ रां लानानै हमनानै लांनाय मानसिखौ हगारदों होननानै बुंदोंमोन। बेनि उल्थायै दिनै मोन 8 हादान गामिनि रायजो राजाफ्रा ज'ज'यै ओंखारनानै देरहासार इस्लारिनि हेंथायै खौरांगिरि मेल खुंदों आरो इ.एम रनजित बसुमतारीजोंनो जों दं, आथिखालाव सोलिनाय इउपिपिएल सरकारजोंनो जों दं होननानै मोन 8 गामिनि F.R.A कमिटिनि आफादगिरि कमलेश्वर समफ्रामारि बिथां आरो रायजो राजाफ्रा खौरांगिरि मेलनि गेजेरजों सिमान लायो। गिबियावनो आङो 8 गामिनि F.R.A कमिटिनि जानानै नोंथांमोनखौ बरायो आरो आंनि गोसो गोरबोनि अननाय सिबिनायखौ नोंथांमोननो जासियो। जोंनि फोरमायनो साननाया बेनो दि थांनाय 28 थारिखआव जोंनि बे दखान खाथिनिफ्रायनो सानै मानसिखौ रुनिखाता रेन्जनि मानसिफ्रा लांदों। बेनि उनाव जोङो रायजो राजाफ्रा ज' थांनानैहाय रेन्ज अफिसाव रायज्लायहैदों आरो रायज्लायनानै जोङो आरोबाव रुनिखाता रेन्ज अफिसनिफ्राय जोङो जेबो गनायनि लाबोनायनि मोनसे उफायखौ मोनैलाय जोङो डाइरेक्ट सार इ.एम नाव जों थांदों। सार इ.एम रनजितनाव जों थांदों। थांनानै जोङो रायज्लायहैदों। ओमफ्राय बिथाङा गोसो खुसियैनो बुंदों मानसिखौ लांदो, आं रायज्लायहरसिगोन होननानै। ओमफ्राय जोङो जोबोद रंजानाय आरो खुसिजोंहाय जोङो फैदों, रुनिखातायाव फैफिनदों हरावनो। ओमफ्राय रुनिखातायाव रायज्लायनानै जोङो रेन्जारजों रायज्लायनानै माखासे गोबां खोथा रायज्लायनायनि उनावहाय रेन्जार सारा मानसिखौ हगार हरदों। जोङो बेनि खेंफोरथिखौ होनो सानदों, बेयो गासैबो नंखाय आरो बिनि बिथांनि जि इउटुबाव होदों बेखौ जोङो रायजो राजाफ्रा दिनैहाय जों मोजां मोनाखै। माने बेयो नंखाय जोंनिफ्राय जों बेखौनो बुङो, माने जों बिथांनो इनफर्मबो होआखै जे इउटुबाव होदो होननानै। खिन्थु दिनै बिथाङा बबेनिफ्राय माब्रै मोननानै होदों जों बेखौ बुंनो हाया। दिनैहाय बिथाङा जे बुंदों इ.एम दिनै रनजित सारा दिनै फैसा लानानै हगारदों मादों, बेयो नङा, नंखाय। दिनैहाय दिनै जोङो रायजो राजाफ्रा थांदों आरो सरकारनि आयेन नियम निथि बायदि बिथांमोना लांनानै आरो सरकारनिनो जों आयेन नियम निथि बायदि बिथांमोना जोंखौ सोंखारिनानै जोंखौ जोंनि मानसिखौ हगार हरफिननाय जादों। बेवहाय थाखा फैसानि जेबो लेनदेन गैया बा थाखा फैसा लालायनायनि जेबो बाथ्रा गैया। बिथांमोना सरकारनि जि आयेन बे आयेन बायदियै जोंखौ निमाहा होनानै हगार हरफिनदों। दा दिनै जोङो बेखौसो बुंनो सानदों जे जोंनि बे हादान ओनसोलाव दिनै फैनानै रावबो जेन जोंनि मानसिफोरखौ गुलाय गुजाय खालामा, रावबो जोंनि मानसिफोरखौ जेन गोदाव सोराव खालामा आरो जोंनि मानसिखौ लानानै जेन राजनिति गेलेनो साना गुबुन मानसिफ्रा, जोङो बेखौ एसे बुंनाय जायो आरो खावलायनाय जायो जेन
दिनैहाय जेसेबां खामानिया जि प्रसेसजों जानो गोनां दङ बेयो जाबोगासिनो दं सरकारनि अननायनि आरो हेफाजाबनि गेजेरजोंहाय सरकारनि जि रुल आरो जों जे ट्राइबेल मानसिफ्रा बर' मानसिफ्रा जोंहा जे बे जायगायाव मोनथाय दं बे मोनथायखौ लानानै सरकारनि मोनसे आयेन बायदियै जोङो जे मोननांगौ दं जों बे प्रसेसैहाय खामानि मावगासिनो दं आरो बे प्रसेसैनो दिनैहाय जोंनो जे F.R.A कमिटि बे F.R.A कमिटिनि गेजेरजों बिथांमोना दानि सरकारा खामानि मावगासिनो दङ दा नाथाय गासै सिगाङाव जेसेबां होदों इउटुबाव सासे इउटुबारा दिनै बे गासैबो नंखाय जों जि सरकारजों दङ दा बे सरकारजोंनो जों दङ आरो जोङो गुबुनजों रावजोंबो जों गैया मानोना थांनाय फेब्रुवारि दानाव जेब्ला खुंग्रेंआव वुमेन्सफोरनि बिराद गिदिर मोनसे कनफारेन्स जादोंमोन बे समावहाय जोंनि बे 8था गामिनि रायजो राजाफ्रा थांनानैहाय माखासे गुलाय गुजायनि गेजेराव जोङो मासाब जाहैदों जोङो बेवहाय बयबो जोङो आखाइ हमहैदों आरो सार रन्जित बसुमतारियाबो बेवहाय जोंजों लोगोसे दङमोन जोङो बे समनिफ्रायनो जों जेरावबो गैया जोङो दा जि रुलिं सरकार जों बिथांजोंनो जों दङ आरो जों बयबो खौसे जों दिनै मालाबाबो जोङो आरोबाव जों गुबुन जानाय नङा मानोना दिनै सारनि अननायावनो सार रन्जित बसुमतारिनि अननायावनो दिनै जोंनि बे हादाननि माखासे प्रसेसफ्रा जाबोगासिनो दं जेरै बिथाङानो जोंनि 8था गामिनि F.R.A कमिटिनि पस्टिंखौबो एप्रुभ खालामनानै होदों आरो बिथांनि अननायावनो जोङो दिनैहाय फैनानैहाय दिनै सुनायनि मोनसे GPS सार्भेनि अर्डारखौबो जोङो मोनदों आरो दा GPS अर्डारनि माने अर्डाराव जों मोननानै दङ दा बावैसोनो सुनायनि थाखाय बा सार्भे खालामनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दं जों बेनिखायनो जोंनि रायजो राजाफ्रा जोबोद गोजोननाय मोनदों आरो रंजानाय मोनदोंमोन नाथाय नैबे समस्याखौ लानानैहाय दिनै जोंखौ मा षड़यन्त्र खालामनो साननानैहाय दिनै जोंखौ बेबायदि बुंनानै होखो जों मोनथिनो हाया दा जों गोसोआव जोबोद दुखु मोनदों जेन' जोंनि बे हादानावहाय जोंनि बे जोंनि बे 8था गामि अदालगुरि फरेस्ट ब्लक बे कमिटियाव सोरबा माबा मोनसे साननायजों जोंनि गेजेराव फैनानै जोंनि रायजो राजाफोरखौ हलबन खालामनानै जेन' गुलाय गुजाय खालामफैया जों खावलायो जोङो जाय सरकारा दङ जों बेजोंनो दङ आरो बेजोंनो जों दिनैहाय गोसो मोदोम जिउ होनानै जोंनि गोसो गोरबोआ गासैबो बिथांजों लोगोसे दङ आरो बिथांनि सरकारजोंनो जों दङ जों गुबुनाव गैया दा जोङो बेखौ लानानै रंजानानै खुसि खुसि जों मावनानै जागासिनो दं जों बिथांनो इनफरमेसन होआखै बेबायदि इउटुबाव होनानै दा जों खावलायो अननानै सारा आरो दिनै जोंनि ब्लक आरो UPPL सरकारा जोंखौ जेन निमाहा होयो जों माब्लाबाबो बेबायदि खामानिखौ जों मावाखै आरो जों रावजोंबो दिनै गैया नोंथांमोनजोंनो जेसेबां सरकारा थागोन एसेबां नोंथांमोनजोंनो जोङो गोसो गोरबो जिउ बैहाय नोंथांमोनजों लोगोसे जों सापर्ट आरो नोंथांमोनजों लोगोसे जों खौसे जों दिनै बेखौनो दिनै बे प्रेस मिटनि गेजेरजों फोरमायदों आरो फोरमायनानै दिनै जोङो गोजोन मोनसे थासारियाव लाबोफिननो जों हामलायदों जोंनि दिनैहाय बिबुंथि आरो खेंफोरथि होनाया बेनो जोंनि सायाव बेखौनो जोङो बुङो जोङो मिथिनो मोनदों जों हादानाव थानाय हिसाबै जोंहा टावार गैयै हिसाबै जोङो नुवा ओमफ्राय माखासे मानसिनिफ्राय खोनादों देरहासार इस्लारि बिथाङा जोंनि एगेन्सि बुंदों बिथाङा जिखि पार्टियाव थायाबानो थाथों जों बेखौ बुङा जोङो दानि जिथुनाखि रुलिं गभर्नमेन्ट जों बेजोंनो दंखायो
आरो जोंनियावहाय बेफोरबायदि इलिगेलखौ बिथाङा इयुनाव जेन दालाबोथों जों बेखौनो खावलायो। एलिगेसना बेनो जाहैबाय जोंखौ जिथुनाखि जोंनिफ्राय सानै मानसि हमना लांदोंमोन बिनिफ्राय थाखा फैसा लादों होननानै बिथाङा बदनाम होदों जेन बेफोरबायदि मोनसेबो नङा आरो लायाखै जोङो जेरैबायदि हमना लांदों ओरैबायदि जोंनि मानसिया थांनानै बिथांखौ बख'नानै लाबोदों ओमफ्राय बेवहाय थाखा फैसानि जेबो रायलायनायबो गैया आरो होबोआखैबो बे सैथो जों जोबजासेखौ बेखौ बुंगोन। सोरखौ फैसा लादों होननानै बदनाम होदों? दा बदनाम होनाया ओरैबायदि जोंनि मानगोनां इ.एम सारखौ रनजित बसुमतारी सारखौ 15,000 खरि फैसा लादों होननानै बिथाङा बदनाम होदों जेन इयुनाव बिदि नंखाय बाखाय बाथ्राफोरखौ जेन बुङा। बे बाथ्राया ओरैबायदिसो जे सानै बेक्तिया नंगौ हमनानै लांजादों जों बेखौ थगायाखै बा जेनेबा जों बेखौ नंखायनानै बुङा। बिथांमोना जेनेबा लामायाव सानै बेक्तिखौ हमना लांदों बिथांमोना जे हाग्रा एसे दानस्रायबाय थादोंमोन गाव गावनि बे प्लटआवनो दा बेखौ बिथांमोना हमनानै लांदों आरो बिथांमोना गावनि आयेन भाबे बिथांमोना बेखौ बिसार खालामहैदों आरो नंगौ जोङो इलिगेल हायाव जोङो दायो दङ खिन्थु बे बाथ्राखौ लानानै जोङो सावरायनायनि गेजेरजों जों बिथां रनजित बसुमतारी इ.एम दानि जिथु इ.एम जों बिथांनियाव खावलायहैदों आरो बिथाङा जोंखौ अननानै जोंखौ गोबां मदद होदों। जों अफिसारफोरजों रायज्लायनो जोंहा बेबायदि कुवालिटि गैया खिन्थु बिथाङा जोंखौ ओरैबायदि बुंहरबाय थांदो नोंथांमोननि मानसिफोरा दायो लांनो हासिगोन नै बेसांखिनि जोंनो एडभाइस होनानै जोंखौ रुनिकाटा रेन्जआव थिनहरबाय आरो जों गावनि मानसिफोरखौ बेबायदिनो मोनबोनो हादों आरो जों दानि जिथु इ.एम रनजित बसुमतारी जों बिथांखौनो हामबायना बुंदों। जों दुखिया दरिद्र मानसिफ्रा बेयाव हाजार हाजार मानसिफ्रा दिनै बिसि बिसाय गथ' गथाय लानानै रायजो जानायाव बिथाङा जोंखौ जेबो डिस्टार्ब खालामाखै आरो खालामदोंब्लाबो गावनि जिथु माबा खालामनो मोन्थाय बेखौ बिथाङा एसेबाबो खालामदों जिथु बावैसो जिथु एफेक्टेड जादों मोननै गामि खिन्थु जों बेखौबो गाज्रि होननानै जोङो बुंनो हाया मानो होनबा बेहाबो बेखौ मावनायनि मोन्थाया दङ खिन्थु जों रायजो राजा हिसाबै बिथांनि सायाव जों दुखु मोननाया गैया बेसांखिनिया जाखायो गतिके जाहा बावैसो जोंनि प्रेसिडेन्टआ जि बिबुंथिखौ होलांबाय बेखौबो आं हामबाय होनना बुंदों। जोंनि बे हादान एरियायाव जोंखौ लानानै गोबां पार्टिफ्रा गुबुंले खालामनो फैनाङा जों बेयाव हासो नागिरनो फैदों बेयाव माबा मोनसे जों पलिटिक्स जों गेलेनो जों बेयाव फैयाखै गतिके जों दायो जिथु जोंहा मोनसे रुलिं पार्टि दङ जों बेजोंनो जोङो दङ आरो जों थानांगोनबो आरो जों सरकारनि सिङाव गंग्लायनायानो जोंनि मोनसे गेदेर थांखि जि सरकारानो थाया जों बेजों जों नांनानै थागोन आरो बेयाव जों खौसेथियैनो दोङो आरो जोंनि बिनिफ्राय जेबो माने लेर फेर जानाय नङा आरो बिनिफ्राय जोंहा गुबुंले थासारिखौ जों बेयाव सोमजिहोनो जों हानाय नङा। जाय इउटुबारा नोंथांमोनखौ एलिगेसन होदों बिथांखौ मा सोंखारिगोन? जों बिथांखौ दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों खावलायदों इयुननि खेबाव बिथाङा बेबायदि नंखाय बाखाय खोथाफोरखौ बुंनो नाङा जि बाथ्राफ्रा बुङोब्ला बिस गोनां आरो जोंनि संसार जानायाव दुखु दाहा लाबोयो आरो गुबुंले थासारि सोमजिहोयो जों बेफोरखौ माने जों लुबैयाखै मानो होनबा जोंहा बेयाव रावबो गैया गुबुन गुबुन जायगानिफ्राय दै बुलानानै फैनाय हा गैजायै मानसिफोरा बेयाव संसार जाफैदों आरो जों बेयाव सरकारजों जों आरो बेलेग खेंसालियै जुदि जों नायजायोब्ला जोङो बहुद दुखु खस्थ' जों सैसोनो गोनां जायो बेनिखायनो जाय इउटुबारा जोंनि जानानै जि खोथाफोरखौ बुंदोंमोन बेफोरबायदि इयुन भाबे बुङालासिनो थानाया गाहाम हायोब्ला बेलेग खामानि मावनानै बेफोरबायदि माबा क'क्राझार मोख्रापारायाव थानाय साम कलेज अफ नार्सिं इन्स्टिट्यूटआव गोदान फरायसाफोरनि एडमिशन एबा मुं थिसननाया सोलिगासिनो। नार्सिं कर्स फरायनो गोसो गुदुं फरायसाफ्रा फैगौ 30 अक्ट'बर खालारसिमनि गेजेराव मुं थिसनफैनो हागोन। क'क्राझार सहरनि खोला फारसे मोख्रापारायाव थानाय साम कलेज अफ नार्सिं इन्स्टिट्यूटआव निउ दिल्लीआव थानाय इन्डियान नार्सिं काउन्सिल आरो गुवाहाटीआव थानाय आसाम नार्सेस
मिडिवेब्स एन्ड हेल्थ भिजिटर्स काउन्सिलनि सिङाव एफिलिएटेड जानायजों लोगोसे गभर्नमेन्ट अफ आसामनि हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार डिपार्टमेन्टजों गनायथि होजानाय गंसे गाहाम खाबु थानाय नार्सिं इन्स्टिट्यूट 3 years in general nursing midwifery आरो 2 years diploma in auxiliary nursing and midwifery course नि सोलोंथायखौ HS पास खालामनाय साइन्स एबा आर्ट्स स्ट्रीमनि गोसो गुदुं फरायसाफ्रा लानो हागोन। साम कलेजाव एडमिशना जागासिनो दङ 31 अक्ट'बरसिम आरो बिनि उनावहाय जोंहा स्टुडेन्टफोरनि थाखाय फेसिलिटि दङ बेहाय 3 years कोर्स आरो हस्टेल फेसिलिटि दङ आरो हस्टेलाव थांनो फैनायनि थाखाय गारिबो दङ। साम कलेज अफ नार्सिं इन्स्टिट्यूटआव फरायसाफोरनि थाखाय डिजिटल क्लासरूम, लाइब्रेरी फेसिलिटीज, कम्पिउटार लेबोरेटरी, नार्सिं फाउंडेशन लेबोरेटरी, कम्युनिटी हेल्थ नार्सिं एंड न्यूट्रिशन लेबोरेटरी, OBG, पेडियाट्रिक्स लेबोरेटरी, प्री क्लिनिकल साइंस लेबोरेटरी, क्लिनिकल ट्रेनिंग आरो हस्टेलनि थाखाय 4-star RCC रेसिडेंशियल बिल्डिं लोगोसे बासजों थांलाय फैलायनि गाहाम खाबुफोरखौ होनाय जायो। आबुङै मिथिनो थाखाय 9854-550697 नङाब्ला 9854-300175 मबाइल नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।